Hello लोगोफोरनि आं उथियाखैना आंनि खर' साथिं खान्दुंआ नुजाफैग्रोबाय आरोना ओमफ्राय नै आं दायो दरजा खुलिनानै नै नोंथांमोना नाजाराखौ नायनो हागोन बिथिं दङ आंनि लाइ मैगं ओमफ्राय नै बिथिं दङ आरो गियार गोनां आंनिफोर ओमफ्राय नै बिथिं बिनानावा बे खालि मोनजागोन होननानै अर सुबाय थादों माबा बुस्थु जानो लानानै आं बिथिं आरो नै आंनि हाथाइखौ साफा खालामनो थाखाय एसे ब्रास लगायबाय आरो आंनि आटा बायदि मोखांखौ आं सुखांना फैनानै हुगारनानै लाफैबाय एसे आरो नै बडि खालामनो थाखाय आं माहाय मोनसे बुस्थु लायनो थांनो नागिरदों नै बेनि मुङानो जाबाय गुफुर माने गाइखेर आरो आं गाइखेरखौ लानानै दायो फैबाय माखालि मोनलोंगोन लोंना होनोसै नामा गोथाङैनो ओइ नों आंनो माखालि गाइखेर होगोन आरोना आरो नै बिथिं जामाने पिताश्री बिथाङा ओंखाम जागासिनो दङ आंबो पेट फुजा खालामना लानोसै नै बिथिं दङ गाइखेर एसे पेट फुजा खालामनानै जानायाबो नै आरोना माखालि मोनजागोन आरो बिथिं नै सोर बिदि जिरनो हायो दालिम फिथाइखौ आं बिदि जिरो आरोना आंनि बायदि सोर जिरनो हायो आरो नों दायो जिरखांनानै आं तखम जाबाय आरोना एसे मोनजायै बायदि दिनैसो मोनजानाय बायदि मोनलायलायदों आरो आङो जाना लाना लोंखावसोना लाबाय आरोना आङो दायो नै आं आन्था जाबालाय मा जानो आंनि फिसाफोरनोबोथ' नांगोन ओंखायनो आं आंनि जाखान्दा बुस्थुखौनो दोनना फैबाय ओमफ्राय नै आं बिथांखौ दायो नेना मोननानै फैबाय आरोना रानसिखौ जों खानाया सोरबा जों सानैनो माहाबासे बुस्थु होफैगोन बायदि जों लेजि फुरथि जायै फैगासिनो दङ जाबाय जों बिथिं दुब्लियावसो माइ गायदोंनो आरो नागिरो आरोना लोगोफोर नै बेनो जोंनि जाबाय लामा नै दायो मोनफैबाय नै बेनो जाबाय ग्रिसनि बिबार बागान सोर फट' थिखांनो फैनो ग्रिसलेण्डआव फैबानो जाबाय ग्रिसलेण्ड नुवा पापर लेण्ड आरो बे पापर नै दायो जों फैबाय नै खानमुङाबो जि गोसारना जों मालायनि न' गेजेर बारि गेजेर सौसि फैनानै जों दायो फाइनेलि नै मोनफैमारबाय नै बिसोरो जेवराखौ बारखांबाय आरो ना सिखाखौनो थांना बिदि नंखा दे नोंसोरखौ नाङा हाजिरा नोंलाय थांफिनदो नै दायो फाइनेल मोनफैयो आरोना नै बे गार' बागान दुब्लियाव फायखोलाय मा जाखो लोगोफोर नै जों सेन्देल गाननासो दुब्लियावहा माइ गायनो फैयो आरोना नै फाइनेलि जों दायो मोनफैबाय नै बिथांमोना खोथिया फुबाय थादों आरोना बिथिं ओमफ्राय नै बिथिं नोजारा नायनो हागोन नोंथांमोना नै बिथिं सिबानि दङ आरोना नै बिथिं बिथाङाबो ट्रेक्टर एवगासिनो दङ बिथांमोना माखालि गायनो मोनगोन होनना नायगासिनो दं थाग थियारि जानानै नै बिथाङा फाइनेलि खोथियाखौ लामारना फैबाय बे थानोनो हालिया माखालि गायनो मोनो जागासिनो दं नै बिथाङाबो आरो बिथिं जोंनि बायदि स्ट्रं नै आरो बिथाङा मावथि सानना लादो बे खोनाबायना मावथि जोंनि बायदि मावग्रा रावबो गैया जोंल'सो मावो जोंनि बायदि नोंथांमोना माहा मोनगोन सोरबा खामानि मावनोबा जोंखौ लिंहरबानो जाबाय नै आरो गायबायना माखालि गायनो मोनगोन होनना सानबानो फाइनेलि गायमारबाय आरोना नै ओइ नों मा बुंदो दाइसेल' गायनो होदो आरोना मालिकआ जोंखौ दाइसेल' फिसाबाबो गेदेरबाबो दाइसेखौनो गायनांगोन ओंखायनो जों मालिकजों बेयाव दसे नांलायबाय नै दायो बिथाङा नायनो हागोन बियो जि गायनो बादोनो ओरैनो फैसा लागोनसो बे नै आरो बे जाबाय जोंनि मालिक माने जोंनो फैसा होग्रा नै बिथांमोना गायगासिनो दं बिथांमोना बिथिं खोथिया फुगासिनो दं नोंथांमोना नोजोरखौ नायनो हागोन दै आरो सोरखौ सिनायनो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय नै आरो बिथाङा साहा रानना होबाय गोबाब आरो क्रिम अन्थाइसेजोंनो बे बिथाङा आंनि उदैखौ फुस्लायनानै दोनथ'बाय आरोना नै बिथाङा राननो गावासो जाग्रोबाय आरोना बे माने बावगारबायनो रानना होनो ओंखायनो गावानो जाग्रोबाय आरोना सरि बुंगासिनो दं दा बिथाङा नै जाग्रोना लानानै मोनजानाय नङा होननानै गिनानै जाग्रोना लाबाय बिथाङा ओमफ्राय नै बिथिं आं मोनजाखायै बायदि दिनैसो मोनजाबाय क्रिम बनलाय फास्लाय मोननाय बायदि जागासिनो दङ आरो बिथिं नै जाबानो जागासिनो दङ ओमफ्राय नै आरो बिथिं जाबाय मालिक बिथाङा मिनिसोलायदो फैसा मोनसिगोन आं होननानै जोंखौ माइ गायहोना लानानै नै आरो बिथिं बिथाङा फाइनालि बेदरखौ जोंनो होफायमारबाय जाना लाथो होननानै आरो बिथिं जामारबाय जोङो होफैनाय लोगो नै बिथिं बिथाङाबो जनानै जागासिनो दं टुलाव जज्लायनानै आरो नै बैफोरखौ दाउफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना दिपर बिल बायदि बेसे समायना रमायना जोंनि दुब्लिया नोंथांमोना नायनो हागोन मोजां फैदो नोंथांमोना मा खालामबा नुदो जानो बिदि आरो नै बिथिं आरो बेलासिनि साहा मोनफैलायबाय जोङो गुरदैजों संख्रि साहा गोथाव आरो नै बिथाङाबो फैबाय जोंजों लोगो जानो जों जिरायनानै साहा लोंनो नुदो बिसोर बिथांमोना गसङैनो लोंदो आरो आलि खाथिनाव जनायनि मजायानो बेलेग आलदाखा आरोना